नोंनो मा होनना फोरमायबावनो। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फिन मोनसे आरोबाव गोदानै मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ। बे मिउजिक भिडिअनि मुङानो जाबाय बावखुंग्रि हाजोनि अन्थाइ थाफा आरो बे मेथाइखौ खनदों फुंबिलि बसुमतारी आरो खनसाय ब्रह्म बिथांमोना। लोगोसेनो नोंथांमोना बे मिउजिक भिडिअआव फाव खालामनाय नुनो मोनगोन बर'नि मुंदांखा एक्टर प्रकाश केरकेटारि बिथांजों लोगोसे आब' फुंबिलि बसुमतारीखौ आरो लोगोसे बेखौ प्रडिउस खालामदों मुसुखा रामसियारिया आरो नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ फुंबिलि बसुमतारी अफिसियेल इउटुब चेनेलावनो साननैसोनि गेजेरावनो थाबैनो नुनो मोनगोन।